फुङाव सिखारना फिसाजोखौ बामनानै बेंगा बयस मेथाइ खनना मोसा मोसा लायो आं। नै फिसाजोआबो मोजां मोनना गोदो गोदो उन्दुलाङो। दानिया बिमाया एकथाला बिल्डिंनिफ्राय माइ हानहरना हरो। आंहा हानहरनानै सिलायाव लामनाय थिलफाराव ज्राव लखबहैयो आरो बिमाया फेनलाना लामो। रुमाबो बादामालि खाफबजोबनायखाय स्राफ एसे आरो केरासिन एसे लानानै हुख'जोबो आं। हुख'खांनायनि उनाव हिरा बायदि जोंखोल मोंखोल जालायथारो। दानिया फाला अमानो आदार होनाय। आंखौबा भिडिअ'आव खेबसेबो देखायथारा होननायखाय दिनै सेलफि लानानै होबाय आं बिनो आदार। मिनि ब्ल'गआव नुजासिगोन होनना जा रंजायो अमाया। आरो नै बेहा खुगा लावजंजं आंनो होयोब्ला दाबोद गिदिराव होखा होनना आंखौ दम होबाय थायो। बेहा आरो बयनिबो फिसा, दम होनो रोंथ'वाखै। बेखायनो एसे एसेल' होना थगायना दोनथ'यो आं। नै फालोसेयाथ' जाबाबो थोआ। नोंसोरनि फागोखौबो लाबोसो होनखायो। दहाय आदार होखांबायमोन, थेवबो माइ होबावनांबाय। होआबानो दानो बिरलांजोबगोन जों होनना आंखौ सिगिबाय थायो। आदार होनाय फालाया जोबथ'बाय। नैबे थालिरखौ लावबावथों होनना मैखुनखौ दानस'थ'वाखैमोन आं। बेनिफ्राय लावला होननायखाय मैखुनखौ थबस्र' दानस'बाय आं। नै दाख्लै फ्लिपकार्टआव गाइखेर अर्डार होनाया दिनै सौफैबाय। फ्लिपकार्टनि गाइखेरा गुफुर जायो, लोंनायावबो मार गोनां मोनलोङो। बेखायनो फ्लिपकार्टनि गाइखेरखौसो बिहरना लोङो आं। दानिया आङो नै रुबबार बाजाराव साना फानफैबाय। नैबे बोराया आंनि सानाखौ जोबोर गोथाव मोनोनो, बेनिखायनो जाफैबाय थायो। फिसाजो दंबा सासे हर होनना बुंदोंमोन आं। थोद फाग्ला होननानैसो आंखौ बुङो।